गिबि गिबियावनो बर' रादाबजों आइ आफा रायजो राजा बाथौ सिबियारिफोरखौ खुलुमनाय सिबिनाय थाग्रोबाय। गिदिरखौ खुलुमबाय, उन्दैखौ मान बावबाय। दिनै आंहा बांद्राय स्पिस गैया। स्पिस गैयाबाबो आं बर' रादाबजों लोगोसे जोंनि बाथौ धोरोमखौ फंनैसोब्लाबो फोसावनो नागिरदों। बे फोसावनायजों लोगोसे आंनि गामिया जाहैबाय 2 नम्बर बारजाबिल। आंनि मुङा जाहैबाय गसाइ बसुमतारी। आङो गसाइगाव जिल्ला गुदि बाथौ आफाद अजा आफादनि आफादगिरि जानानै दिनै बर' रादाबजों फंनैसो बिबुंथिखौ लानो सानदों। बे बिबुंथि लानायजों लोगोसे माबाफोर भुल गोरोन्थि जायोबा सोरबाफोर नायगिरिफ्रा खेमाहा निमाहा होनांगोन। दिनै जोङो बाथौ धोरोमखौ अरायसम सिबिबाय थागोन आरो जों खुलुमबाय थागोन। बे सिबिनायजों खुलुमनायजों लोगोसे जोंनि न'खरनि बिसि फिसा खुलुमनाय सिबिनायजोंनो जोंनि न'खराव खैफोद खैदां जानायाबो रैखा मोनो। आरो जोङो नैबे जियागुरि गेवलां मेल फोथाराव दिनै अजा सेमिनार जादों। बोसोरसालिया बोसोरब्रै जाबाय, ब्रैथि खुंगा जाबाय दिनै जों। बे खुंनायाव दिनै जों बाथौ धोरोमखौ जों बुंब्लाबो फोजोबनो हाया। दिनै बाथौ धोरोमा जोंनि बिफा लक्ष्मणनि धोरोम होननानै बुंदों। गिबि गिबियावनो जोंनि बर' हारिया जोनोम मोनग्रोनाय, बिनि उनावसो गुबुन धोरोमखौ भाग भाग राननानै होदों। बेनिखायनो जोंनि बर' हारिखौ गुबुन हारिया उन्दैखौब्लाबो आदा होननानै मान बावो। गुबुन हारिफ्रा बर' हारिखौ दिनै जोङो बुलि बाथौनि जानानै जोङो बयबो गावनि न'खरनि फिसाफोरखौ बाथौ सिबिनाय समाव, खुलुमनाय समाव, फुंनि समाव दुगैस्रां लोबस्रां खुलुमनायावहाय लोगोआव लाफानांगौ आरो गथ'फोरखौबो फोरोंनांगौ जे आफा बोराइ बाथौनाव गाबख'बा न'खरनि गारजेनफ्राबो न'खरनि माइनावआ गाबख'नानै होब्लानो न'खरनि गारजेना बियो जौ फाग्ला ओंखाम फाग्ला जानायाबो लासैनो खमायलांगोन। आरो इसिं खख्रा इसिं अन्दरनि आइ आफानाव मोनफा मोनफा आसनाव गाबख' होयोब्लानो गथ'फोरनि खुद्रिनाय मानायाबो लासैनो अखार जानाया लासैनो दैज' जालाङो, गियान मोनलाङो। दिनै बिमा माइनावआ जाहैबाय जोनोमगिरि बिमा बैसोमुथि। बे बिमा बैसोमुथिनाव गाबख' बिख' होनानै बे दै सान्थि होनायखौ लोंब्लानो बिनि गथ'फोरनि गाबगु खुगु जानाय, खुद्रिनाय बेफोर गियान मोनलाङो। लासै लासैनो बुजायनायखौ मानिखौ मानिनाय, गनायनायखौ गनायनाय जालाङो लासैनो बिमा बिफानि गाबख' बिख' होनायावनो। दिनै आंहा स्पिस गैयै हिसाबै आं बेखौनो बुंनानै आंनि बिबुंथिखौ फोजोबनाय जाबाय। दिनै बाथौखौ सिबियोबा बाथौखौ सिबिब्लानो जोङो जेरावखि थाङा मानो सानजा थांनाय, साहा थांनाय, सोनाबहा थांनाय, खोलाहा थांनाय सिबिनानै खुलुमनानै थांब्लानो जोङो लामा सामायाव खैफोद खैदां जानांगौब्लाबो दानखे दुनखे होगोन आफा बोराइ बाथौआनो। दिनै आइ बिमा बिस्वहरियाबो बेनो जुद्धनि बिगोमा, मामला मुखदमानि बिगोमा, कर्ट कासारि आदाলত आयेन कानुननि बिगोमा बिमा बिस्वहरिया। आरो बेनो फरायनाय मानाय गियाननिबो बिगोमा। दिनै गथ'फोरनि फरायनाय मानाय गाबख' बिख' होनायाव दिनै बिमा बिस्वहरिनाव बिख'नानै होब्लानो दिनै गथ'फोरनि फरायनाय मानाय गियान गैया गियान फैगोन। आरो लामा सामाफ्राव खैफोद खैदां हाग्रा बंग्रायाव थांनाय मानाय, नाहा थांनाय मैहा थांनाय बेवहाय थांब्लानो खुलुमनानै थांब्लानो आरग्य जायो।